मासे आयौ मा गरमलै आयौ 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 मासे आयौ मा गरम गरम मालाय इसिबां गरम जानांगौना आयौ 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 थाफ्लि गावहां खर' जिहां ता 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 बिखुं गावहां आं रोंलालै मासे आयौ मा गरमलै आयौ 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 धुङासो फुसिगोन मानसिया धुङासो जाजोबसिगोन आं गरमजोंनो साला बे अखायाबो हासुज्रेदनाय बायदि जेरेद जेरेद हासुगोन दसेसो ज्राम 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 हाना होबा मा जायो बिखा बिख्लोफोरखौ एसे गुसु मोनहोलायनाय बायदि टाइट साला मासे गरमलै हरावबो सुख गैया सानावबो सुख गैया जेरैबो जारलासो गरम बोथोर होनबाबो साला एसेथो सान्दुङा खमायनानै अखा हा गायग्रा आबादारिफोरखौ एसे हेफाजाब हो मालै देग्लाय माइरंनि दामा बारा जाजोबसिगोन बायदि मोनबाय आं खायसे खायसेया माइखौनो गायनो मोनाखै बा आं दहायनिफ्रायनो हारसिं हारसिं रायलायगासिनो ओमफ्राय नों मबाइलावसो नायगासिनो सन्थोला खाफाल जेला साला बिगुर नोंनावल' गरम जागोन नामा आंनाबो गरम जादोंब्रा आइला मा हारसिंनो गरम जाखुमालाबायना थाखोब्रा सन्थला नोंलाय फेसबुकनि सासे सिख्लालै आंखौ ब्लक खालामनानै दोनबायब्रा आं मेसेजल'सो खालामदोंमोन हाय जारौ इउ आर बिउटिफुल इउ आर सेक्सि होननानै खोब जाद्रायनाय बायदि मोनाखैमोन नोङो हाय डाइरेक्ट इउ आर सेक्सि इउ आर बिउटिफुल होनबालाय ब्लक खालामखागोनब्रा रा होमबा सासे सिख्लानो मेसेज हरबावनि आंहा गरमनि मा जादों बेहा सिख्लानो मेसेज लिरनायावसो बिजि है बारा बे बारावबो आंखौ ब्लकसो मारिबावबायलै माथो होनना लाया बे बारावलाय माथो मेसेज खालामामोन नों दहायो सासे सिख्लाखौ समायना होनना बुंहरनायनि ब्लक खालामजाबाय नालाय इउ आर सेक्सि इउ आर बिउटि होननानै ब्लक खालामजाबाय नालाय बै बाराव बासि हरदोंब्रा आङो ओइ लोदोगालि लोदो बुद्रां नायनो असाइ होननानै मेसेज खालामबाय होमबा उल्था रायहरबायसो आंखौ फैथाला होननानै ब्लकसो मारिनानै गालांबाय बेफोरखौ बुङो खिबुआव खर' जारलासोलै फेसबुकआव सिख्लाफोरजों रायलायनांगौआबो गोरलै बाथ्रा नंमाराथ' माने गोरलै खामानि नंमाराथ' सिख्लाफोरनि सबाब सरित्र आखल आखु मालुबे नै बेयाव मारा जों मिथिजोबो मिथिबाय देलाय अब्ला आइडिया होलाय आंनोबो मा आइडियाखौ जानला मानला भिगाव मागिनाय बायदि मोनदों नामा नों हाय बिबार मोनलाबायनाय टाइप आयौ बैसोरथ' माथो सन्थलासो थोलाय मा कलेजाव एडमिसन खालामखो सोंहैनि ओइ अमाराजा थाफ्लि गुवार औ सोरलै बे ए माथो हौवासाफोरनि सालमायसो जोंलाय मानि हौवासाफोरनि सालमाय जानांगौ जाखो अमाराजा आं हिन्जावसाफोरखौ हौवाफोरनि सालमाय होननानैनो सानो माला दसेनो फैगोन माला दसेनो ब्लड थांगोन माला सिथाबना थाबाय थागोन खुनु भरोसा गैयाब्रा हिन्जाव जाथिजों बेनिखायनो हिन्जावसाफोरा हौवासाफोरनि सालमाय ओमफ्रायलाय मा अमाराजा हौवासाफोरा हिन्जावसाफोरनि गुग्ला नामा माने जानाय लोंनाय सुख गैया खालामनानै होयो हा मावना दांनाय सुख गैया खालामनानै होयो बेखायनो हौवासाफोरखौ हिन्जावसाफोरनि गुग्ला होननानै बुङो आइला मासे उल्थावथाब्रा दुमफाव बेफोरखौ बाद हो माबे कलेजाव एडमिसन खालामखो नोंसोर खोन्थालाय जेराव कलेज बेयावनो हाबो आं नालाय कलेजल'सो जानांगौ हा नोंहालाय माबे कलेजाव हाबां आइमोना आंखौ गार्लस कलेजावसो होनो नागिरदों जेराव हौवाफोर गैया बे कलेजावसो होयोनो हौवासाफोर फरायनायाव थाबाबा गाज्रि जायोनो बेनिखायनो आंखौ गार्लस कलेजावसो होनो नागिरदों बुआ क्या उच्च बिसार हे जालायखो थिगखौनो बुंदों कलेजाव थांनानै हौवाफोरजों लाइन मारिहैबाय थागोन नङा होमबा ओइचएसआव हाबजेनबाथाय दुगिमारिफोरखौ मा लानो खानायखौ सिदा खालामसिगोन खेंख्रा खानायखौ नङा होनलाय सिदा खालामसिगोन एकदमबारे मोख्रा खिथु बायदि कालार लगायसिगोन नोंसोरो ओइचएस पास जाना थांसिगोन नालाय एबार नङा होनलाय ओमफ्राय नोंसोरलाय सेंग्राफ्रा लंपेन्ट गहांहां पेन नुहांहां गानसिगोन खानायखौ सिदा लासिगोन थारफोर बायदि नङा होनलाय ओमफ्राय केटिएम बाइक उरायखावनानै एक्सिडेन्ट जालाबायसिगोन आरो सब नोंसोर सिख्लाफोरनि थाखायसो दा जों सिख्लाफ्रालाय मा दाय मावदों मानो मावाखै दुगि खानाय स्ट्रेट खालामसिगोन सिदा बोजासिगोन एकदमबारे मोख्रा खिथुफोर बायदि लिपस्टिक फोनसिगोन हाय ओमफ्राय जि दुगि खिन्थिसिगोन ओंखायनो नोंसोर बायदि दुगि खिन्थिनायखौ जोंबो डाबल दुगा खिन्थिनो थाखायनो बेफोरबायदि जानाङो मिथिबाय बांद्राय उल्था पुल्था होनबाय थानांला अमाराजा मिथिबाय गासिबो सिख्लायानो गासिबो सेंग्रायानो ओरैनो उदाङै फरायनो मोनाखै खायसे दुखु खस्थ'नि गेजेरजोंसो फरायनो मोनदों मिथिबाय गासिखौबो साफा सानै सिख्ला सेंग्राजों रुजुबाय थानांला नोंसोरो जाम्बा जाम्बिफोरबायदि ओमफ्राय सन्थला नोंलाय मायाव एडमिसन लागोन बे जाम्बा साइसआ एडमिसना जेराव मेराव मोनबानो जायो बेनो थोद हाफां माइसो लाजि फोनाङोब्रा नोंलाय नोंनि थाखायनो से नाम्बारखौ मोनाखै आं मिथिबाय माखौबा लेखा रोङा गारानो 1 डिभिजन मोनलायदों आरो इना थोद साला खाफालाव दंबा ना गोराना बिदै दैयोनायखौ मिन्थिया नामा
आरो बे हाफाङा मानसि लबिया बे नाम्बार सेनि थाखायनो जायजोंनो बेजोंनो नांलायबायले आयौ बे रोंलालां बे हाफांखौ नोंसोरबायदि गाध'नि थाखायनो जोंफोरा नाम्बारखौनो मोनासै नोंसोरबायदि गाध'फोरनो नाम्बारखौ रानथिंबायनानैनो आइला मेंखायोलै बे हाफांजों नांलायनांगौबा मेंखायो दुमफावजों बुजियो आङो नांलायनायनि रिजोना मा नाथाय हाफांजों मा होननानै नांलायब्रा साला नासमास बुजाय रोङै दैद मेलेम गैयै बांद्राय होननाङा नोङो थार्ड डिभिजनाव पास जानानै दुगा गालासिंसिंनो हा थार्ड डिभिजनाव पास जानायनि आमेजखौ नों मा बुजिनो हाफांगालि बादै इफोरखौ आंहाबा आर्टसआव फरायनो गोसोथार आइमोना आफामोना आंखौ साइन्सआव होनो नागिरगासिनो ओमफ्राय आदाया बुङो कमार्सआव फराय आफाया बुङो साइन्सआव आं फाग्लि जाबाय हे सोमस्रि खोनासं जाय साबजेक्टआव नोंहा गोख्रों माने बिराद गोरों आरो जाय साबजेक्टआव नों गोरों बे साबजेक्ट लाइनजों थांब्रा आर्टसआनो जा कमार्सआनो जा साइन्सआनो जा नों जाय बिजोंखौ लानानै गावखौनो हागोन बायदि मोनो बिदियाव थांब्रा आरे खायसेफोराथ' गावनि लोगोआ साइन्सआव फरायदों होनबानो बेबो साइन्सआव फरायनो गावनि लोगोआ आर्टसआव फरायदोंबा बेबो आर्टसआव फरायफानो गावनि लोगोआ मा साबजेक्ट लादों बेखौनो लाफानो बेफोरबायदिया गाज्रि जाय आयदायाव गाव गोख्रों बे आयदाखौ मालाबाबो गारनाङा मिथिबाय आर्टसआनो जा साइन्सआनो जा कमार्सआनो जा गोरों जानोबा आर्टसजोंबो जागोन गाध' जानोबा साइन्सआवबो गाध' जागोन नों बेनिखायनो गावनि गोसोआव माने खेबसे आखाइ होनानै नाय बिनिफ्रायसो नों आर्टस लानो ना कमार्स लानो ना साइन्स लानो थार्ड डिभिजन थांनाय मानसिया जोंनो बोसोन होदों नाय नुबायना हाफांनि खोथाखौ बोराया एकदमबारे खेब दावखुमै बायदि अरलाजोबो बाथ्राफोरा बेना दे जाबाय दे थांसै जोंहा एडमिसन खालामहैनोसै बे हाफांखौ मालाबा बिराद गाज्रि सबाक सिखायो गोनां बे गावखौनो मा सानो बे हाफाङा आंबो हाफांखौ बोरैबा मोनथारोलै लाजि फोनांबाय थायो जेराव मोनो इयावनो लाजि फोनांनो बेनि थाखाय जायगा नांथारा जायगायावनो दामनानै गालांखायो दाबो दामना गालांजालायबायना जों सिन्था खालामनाङा हर कुट्टाका दिनाथाय दा जों सैमा बांग्रा जानानै दंना गाबोन जों मानसि मोजां जागोन अब्ला हाफांनि दुगिखौ दिन्थिगोन जों नङा होमबा